खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबि गेदेरमा रायजो राजाफोरनिसिम जासिहरनाय थायो। थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। दिनैनि बे थाम्बनेइलाव बेसेबांबा मिनि खुसि आंनि गोसो गोरबोआव बयनिसिमबो आसा खालामो दिनैनि बे भिडिअखौ फुरायै नायलांगोन। गासिबो भिडिअखौ फुरा नायोबा दिनैनि बे भिडिअखौ एसेबाबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा लेट जादों नैबेखौसो आं बुंगोन। बेसेबांबा सिगांनो गोसोआव गाज्रि मोननाय आरो जाय प्रमद बर'आ नंखायफ्ला मोननै डिस्ट्रिक्टखौ जेरैबायदि जोबथा बर'फोरनि सोमावसारनाय, जोबथा बर'फोरनि थांखि बिथांखिखौ जेरै आस'खान्दा खालायना गालांदों, बिनि सायाव खुद्रिनाय आरो बिथांनि सायाव बायदिसिना बुंनांगौ खोथाफोर अनेक दं, नाथाय गासिबो भिडिअनि गेजेरजों बुंजोबनो हाया। बिनि थाखायनो आं खावलायो मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ मानो थगायजाबाय थादों। जों नैबेखौसो बुंनांगोन, सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव सानैसो दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि खोथा लानानै दिनैसिमबो रायजो राजाफोरखौ फावथिना खालामबाय थायो। BTRनि सिमाया हाबगोन, माबा मोनसे BTRनि दफाजों सनितपुर आरो बिश्वनाथआ मोनथारगोन। माखासे थाखा फैसानि लबि जायफोर प्रमद बर'नि साखाथि फाखाथि सम ससियेल मिडियायाव नुजाबाय थाग्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा, बेखौ जों बुंनांगोन अरायसम थाखानि लबि। हायोब्ला नैबेखौसो बुंनांगोन, सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा जाय साफा सानै दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'नि साखाथि फाखाथि रायजो जानो बिथांमोनखौ थोनहरनायासो मोजां जागोन। मानो होनोब्ला बिथांनि माखासे साननाय हनायखौ दिनैसिमबो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजानि खाथियाव फोरमायो आरो दिनैसिमबो नंखायफ्ला खोथाखौ बुंनानै आसा होबाय थानाय, बे मालाबा बर' हारिनि गेजेराव गनायथावना माखासे राव नङा। नैबेखौसो आं बुङो। प्रमद बर'नि जायफोर आगदा आखि, बिथांमोना रायजो राजाफोरखौ प्रमद बर'खौ बयनिफ्राय जौस्राङाव दोननो थाखाय साजायनानै बेसेबांबा गोजौआव गामसा गानहोनानै माबायदि डायलग लेक्सार होदोंमोन, बेफोर दिनै फावथिना। बेबायदिखौ दिनै लाजिनो रोंदोंना रोङाखै? सोरबा प्रमद बर'नि नंखायफ्ला डायलग होनायखौ जों आसा खालामबा मालाबाबो सनितपुर आरो बिश्वनाथआ मालाबाबो जाफुंनाय नङा। अरायसम जोङो मोननै डिस्ट्रिक्टआ जान्जि खाफ्रानायासो मोजांसै, नाथाय हाथियारजों नङा। सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो, जेसेबां 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम जनसंख्या दं, फैबाय थानाय इलेक्सनाव सरकारा साखाफारा जाबाय। बे समाव माखासे आबसुनि दैदेनगिरिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि जायफोर साफा सानै आबसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे रायजो राजाफोरखौ लानानै माखासे दाम दर खालायनो गामि ओनसोलाव थांनो हागौ। जेरै जों BTR एकर्डनि सिगां आबसुनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनहा जेरै रायजो राजाफोरखौ लानानै दाम दर खालायनानै माखासे गुबुन पार्टिनि मानसिफ्रा बे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ लानानै 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम बर'फोरनि जनसंख्या दं। बेबायदिखौ माखासे दैदेनगिरिफ्रा दाम दर खालायनानै जाबाय थायो। सिगां जाबाय आरो नेक्स्ट रायजो राजाफ्रा दा जाहोसै। रायजो राजाफ्रा गावबा गाव गामियाव माखासे आयेनखौ ला, गावबा गाव माखासे डिसिसन ला। जायनि गामियाव रायजो राजाफोरनि गामियाव हाबनो थाखाय दालां नांगौ, माखासे स्कुल नांगौ, माखासे रायजोनि माखासे जिरायसालि नांगौ, जिखुनु जाया जायगानि मेडिकेल नांगौ, लामा सामा आयेननि खोथा, रायजो राजाफोरनि फरायसाफोरनि खोथा, जाय दैदेनगिरिफ्रा आरो जाय पार्टिया मोजां खामानि मावो बिथांमोनखौ गावबा गाव पार्टि डाइरेक्ट थांनो हो। सोरबा गेजेराव दालाल दा थांनो हो। इलेक्सन टाइमाव मानो दालाल? जोंनि माहारियारि आफादनि सोरबा साफा सानै आबसुनि दैदेनगिरिफ्राबो इलेक्सन टाइमाव दालाल जानानै थाङो। साफा सानै पार्टिनि दैदेनगिरिफ्राबो रायजो राजाफोरनि खाथियाव दालाल जानानै थाङो। बेफोरखौ फैबाय थानाय इलेक्सनाव रायजो राजाफ्रा रावखौबो